नै लोगोफोर जोंहा दिनैहाय बोरमा जानो नागिरदों नै बुमैया नै बोरमा खुनो नागिरदों बोरमा बेदर जानोसै नै हाय लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायहरनाय थाबाय नै जोंहा दिनैहाय बोरमा बेदर जानो नागिरदों नै बुमैया बोरमा खुगासिनो नै हाब्रु बोरमानाव दैसो होदों नै बोरमा बेदर जानो नागिरदों लोगोफोर न'नि बोरमा नै बोरमा खुगासिनो गुमैया मा बोरमाखौ बुयो नानि बुनो नाङा सायो खुगासिनो इहा बिगुर गिलिरथार माथो ने फान्थामोन बोरमायानो बैसागो बिदायनि खानाया जोंना न'नि गोजा नै बोरमासो लोगोफोर मा ब्लेड बोरमानि खाना लोगोफोर बोरमाखौ बुनो नाङा बे थैखाबाय जाम्बा नानिया बोरमाखौनो बुबाय थायो बुनो नाङाहाय मा सायो ए हामा बिगुर खुखांजोब्बाय लै बेखौ ओरै मानांगौमोन जोंहा अख' गोसासो हमबा आं थगारसो हमबाय नै गुदियाव नां नै जोंना बोरमा बुथारग्राया देन्जार खालै बिखाया गिदिरथार ने नै बिगुरखौ खुखांजोब्बाय आरो साफा खालामगासिनो बिगुर खुखांनानै न'नि बोरमा लोगोफोर बोरमा बेदरखौ गोदागासिनो जोंहा बुमैयानो मोदोमथार आरो ए अमाया जाना दों थुस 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 अमायाबो बोरमा बेदरसो जानो नागिरलायबाय जोंहा न'आवनो बोरमा बुथारदों आरो लोगोफोर दा गोदागासिनो आरो बुमैया थुस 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 मा सिबिसथा बे अमायालाय थुस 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 लोगोफोर संसै एबार नै बोरमा बेदरखौ थावाबो दुंबाय संनाय खावनाय लाहार फाहार खालामबाय आंहा बोरमायाबो लोगोफोर सानदै गबाय बोरमा बेदरा नै लोगोफोर मैथाजों खांख्राइ संबाय नै ओरैजाय मैथाजों खांख्राइया नै आंना मोनहांहां जाबाय लोगोफोर गोदौगासिनो मैथा खांख्राइ ओंख्रि दालि जल लोगोफोर बोरमाखौ फाजा खालामबाय मोनहांहां जाबाय लोगोफोर बोरमा एवनाय जाबाय आंहा दै होनानै फोमोनसै
बोरमायाव आलु होनोसै आलु होनोसै आलु दरनै होबाय लोगोफोर बोरमायाव बिराद उखुन्दै बोरमा बेदर संगासिनो आंहा लोगोफोर खांख्राइजों मैथा बोरमा बेदर दोनसै बोरमा बेदर आलु नोरसिं बिलाइ गांनैसो होनोसै नोरसिं बिलाइ फोराना बोरमा बेदरा मोनहांहां जाबाय मस्ला मस्लि होफिनसै आं नै सामब्राम गुफुरखौ होखांबाय आरो आलु बोरमा बेदर नोरसिं बिलाइ एसे होबाय आरो दसे खोबहाबनानै दोनसै बोरमा बेदर आलुआ मोनबाय लोगोफोराना लोगोफोर आंना बोरमा बेदरा मोनबाय नै जानोसै आंहा सनाफोरानो बोरमा बेदर भाजा टेस्टि नुखाथारबाय टेस्ट खालामनायसै आं माबायदि जाखो बोरमा बेदर संनाया नै Ini Papa. Jangan salah bermata. खांख्राइजों मैथाजों बे दालि होबाय जोंहा ओंखाम जानोसै लोगोफोर नै मैथाजों खांख्राइ दालि जहल नै बोरमा बेदर सबाय बिमाजों आलु लाब्रा जानोसै लोगोसे खुमैया बिसना ओंखाम जानोसै मैथाजों खांख्राइ जामिनि लोगोफोर नै आंहा दा जाबाय थानोसै आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन जोंहा दा जाबाय थानोसै आरो सनाफोर